खुलुमबाय बयखौबो आंनि बे गोदान मोनसे भिडिअ दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जाय बिथांमोना इउटुब चेनेल खुलिनानै रां खामायनो सानदोंबा बिथांमोननि थाखाय बे भिडिअआ नायनो गोनांथार। जागायनायनि सिगां नोंथांमोनखौ बयखौबो गुरै खावलायनाय जे नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामोबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो आरो बेल आइकनखौ थुनानै अल नटिफिकेसनखौ अन खालामनानै होदो। नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ दिनैनि बे भिडिअ बेखौनो सावरायनो नागिरदों जे नोंथाङा मनिटाइज एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांनो 1000 साबस्क्राइबारनि गोनांथि लोगोसे 4000 घन्टा सम पाब्लिक वाट्स नांगौ बेखौबो नोंथाङा मिथिखागौ जानांगौ। बेनिखायनो दा बेनि सायाव आं गुवारै सावरायगोन मानोना नोंथाङा जुदि 400 वाट्स टाइम जुदि जायाब्ला मनिटाइज एप्लाइ खालामनो हाया। बेनिखायनो नोंथाङा 400 वाट्स टाइमखौ माबोरै बारायहोनो बेखौ बे भिडिअ दिन्थिगोन। नोंथाङा लासै लासै बे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। फैदो बिदिब्ला मबाइल स्क्रिनाव थांनानै नोंथाङा नोंथांनि प्ले स्ट'रनिफ्राय नोंथाङा मोनसे एप्स डाउनल'ड खालामनांगोन। बे एप्सनि नामखौ आं उनावहाय दसे उनाव खोन्थागोन। बेनिखायनो आं डाइरेक्ट बेखौ एप्सखौ अपेन खालामबाय। अपेन खालामनायनि उनावहाय नोंथाङा बेफोरबायदि नुनो मोनगोन। बेखौ सिम्पोल नोंथाङा बेयाव प्ले खालामनांगोन आरो नैबे अट' प्लेखौ अन खालामनानै होनांगोन। बेनि उनाव नोंथाङा नुनो मोनदों 60 सेकेन्ड आरो मोनसे साइडआव 60 पइन्ट। नोंथाङा जुदि 60 सेकेन्ड प्ले खालामोबा 60 पइन्ट मोनगोन। गोजौआव नोंथाङा डायमन्डनि मोनसे सिम्बल नुदों। बेहाय आंनि पइन्ट हिसाबै 3273 डायमन्ड जानानै दं। बेनिखायनो नोंथाङा बेखौ जेबो खालामनो नाङा। नोंथाङा माथ्र बेखौ अट' प्लेखौ अन खालामनानै दोन। बेनि उनाव बिदिनो गावनो गाव अट'मेटिक प्ले जाबाय थागोन आरो नोंथांनि बे डायमन्डनि बे जे पइन्ट बे बारायबाय थागोन। बेनिखायनो दसे सम 60 सेकेन्डहालागै जों बे भिडिअखौ नायदिनि। दाना जोब्बाय 60 सेकेन्डआ। बिनि उनावहाय बियो गावनो गाव बिदि अट' प्ले जाबाय थागोन। बिनि उनाव बियो दा जों बेखौ नायब्ला 120 सेकेन्ड नायनांगोन। बिनि उनाव 96 पइन्ट मोनगोन। थिग बिदिनो नोङो बेखौ बिदि खालामनानै नायनो हागोन। बेहाय आङो मोनथाम भिडिअ एड खालामना दोनदों। बे मोनथाम भिडिअ एड खालामनायखौ जे बिनि उनाव आं गोदान भिडिअ एड खालामगोन। नोंथाङा बेखौ नोंथांनि इउटुबनिफ्राय जि भिडिअ दङ, नोंथांनि चेनेलाव जि भिडिअ दं बेखौ लिंकखौ कपि खालामनांगोन। कपि खालामनानै बेखौ लानानै फैनांगोन। जेरै आंनि चेनेलाव फैबाय, नैबे मोनसे कपि खालामसिगोन। लिंकखौ कपि खालामनानै लानाय जागोन। कपि खालामबाय। बिनि उनावहाय बे एप्सनि आन्दाराव सिङाव हाबफिनसिगोन। बिनि सिङाव हाबबाय। दायो बे जि खालि जायगा दं इनपुट इउटुब लिंक होनना बुङो, बेहाय बेखौ पास्ट खालामना होनानै एड खालामनाय जागोन। बे नोङो इयर कुवान्टिटि बेयाव नोङो बेखौ 10 निफ्राय 20 30 ओरै बारायनो हायो। माने फार्स्ट टाइम नोङो जुदि डाउनल'ड खालामदोंबा बेखौ 10 थानो हो। बिनि बाराबो खालामनो हायो, खिन्थु नोंनाव डायमन्ड बे पइन्टआव गोबां थानांगोन। आं 20आव लाना दोनथ'दों। आरो बेखौ नेक्स्ट भिउ टाइमखौबो नों बेहाय सिलेक्ट खालामनांगोन सेकेन्ड। बिनि उनाव बेखौ दान खालामना होनांगोन। बेयाव दान खालामनानै बे भिडिअ एड जाफैगोन। माबा मोनसे प्रब्लेम जादों, बिनि थाखाय एड जायाखै। नायफिननि। स्टेप्स थारमाने मोनथामनि बारा होजाया होननानै बेहाय ओंखारदो। बेनिखायनो बे मोनथाम दंखायो बेखौ आं डिलिट खालामनांगोन। दा डिलिट खालामबाय मोनसे, बिनि उनाव मोनथामखौबो आं डिलिट खालामबाय। बिनि उनावहाय आङो बे जि कपि खालामना लाबोदोंमोन बेहाय एड खालामसिगोन। बेहाय आङो एड खालामनाय जाबाय। बिनि उनाव बेहाय भिउखौबो सिलेक्ट खालामबाय। नै दा बेहाय एड जाबाय। दा बिनि उनाव नोङो बे बे डायमन्डखौ पइन्टखौ बारायनो थाखाय नों बेयाव भिडिअ प्ले खालामबाय थानांगोन। दा बिनि उनाव बे एप्सखौ नोङो प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनो हागोन। प्ले स्ट'राव एभेलेबेल दंखायो। बेनिखायनो नोंथाङा प्ले स्ट'रसिम थांनानै बे सार्च खालामनांगोन XD रबिट होननानै डाउनल'ड खालामनांगोन। आंना डाउनल'ड दंखायो, बेनिखायनो आं बेहाय अपेन ओंखारदों। बेखौ अपेन खालामगोन आरो नोंथांनो दिन्थिगोन माबोरै इउज खालामनाय जायो। बेहाय नोङो लगइन खालामनांगोन। लगइनखौ नोङो माजों खालामो, बेखौ नोंनि अरिजिनेल जाय इउटुब चेनेलाव नोंथाङा जिमेल होदों बेखौ होआबालासिनो नोंथाङा बेखौ गोदान मोनसे ओरैनो मोनसे जिमेल बानायब्रबनानै बेखौ नोङो लगइन खालामनांगोन।
बिनि उनावहाय नोंथाङा लगइन खालामनायनि उनाव नोंनि इउटुब चेनेलनि जि भिडिअ लिंक बेखौसो बेहाय होफैनांगोन। बेखिनियानोमोन, गोजोन्थों। बेफोरबायदि ट्रिक्सखौ खालामोबा नोंथाङा 100% वाट्च टाइमा बारायगोन। आं बेखौ 100% गेरेन्टि होनो हायो। मानो होनोब्ला आंबो बेफोरबायदि ट्रिक्सखौ इउज खालामनानै नायदों। बेनिखायनो आं मिथिदों जे आंनि वाट्च टाइमाबो गोबां बारायदों। बेनिखायनो नोंथाङाबो खेबसे ट्राइ खालामना नायनो हागोन।